खाथां बाव कुनु कन्टेस्ट थानाय नङा इपिपिएल नि केन्डिडेटनो देरहागोन बे 100%। जेफोरखौ मेसेज होनो लुबैनाया नोंथांमोना नैबे बिसायख'थिखौ मोनसे फोरबो बायदि लानांगौ कुनु दावराव दावसि खालामनो नाङा गावजों गाव कुनु माने होसोलायनाय बुलायनाय नांलायनाय खमलायनाय खालामनो नाङा बेयो मोनसे फोरबोसो नोंथांमोना बयबो गामसा गोदान दख'ना गोदान गस्ला गोदान गाननानै दले बले भट हैनो थांनांगौ। गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय तुलसिबिल ओनसोलाव इपिपिएल नि मोनसे गिदिर बेवहाय सुबुं गौमा जादों। रायजोफ्रा गावसोरनो खुंनाय बे सुबुं गौमा जोंनि हानजानिफ्राय खुंनाय नङा बियो। बे ओनसोलनि दैदेनगिरिफोर समाज सिबियारिफोर आरो रायजो राजाफ्रा ज' जानानै दिनै बेयाव मोनसे गिदिर सुबुं गौमा खुंदों आरो जोंखौ बेयाव लेंहरदों इपिपिएल नि दैदेनगिरिफोरखौ। जों बेयाव नुजाफैनानै जोंनि इपिपिएल बिजेपि आरो जिएसपि नि जे बिटिआर सरकार दङ जोंनि आसामाव बिजेपि एजिपि आरो इपिपिएल नि जे सरकार दं बेनि मा मोजां हाबाफारिफोर जों लादों बेखौ रायजोफोरनि गेजेराव फोरमायफैनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। इपिपिएल नि बिजाथिखौ जोङो खोनादों थाबैनो फोसावगोन दाबो बिसायख'थिनि तारिखखौनो फोसावाखै जेब्ला बिसायख'थिनि तारिखखौ फोसावगोन बेनि खाथि खालानो जोंनि इपिपिएल नि बिजाथिनि मुंखौ फोसावनाय जागोन। गतिके जेब्लानो जोङो थांखि लागोन सिगाङावनो नोंथांमोननो खौरां बिजोंनोनो मिथिहोहरनाय जागोन। खाथां बाव कुनु कन्टेस्ट थानाय नङा इपिपिएल नि केन्डिडेटनो देरहागोन बे 100%। जेफोरखौ मेसेज होनो लुबैनाया नोंथांमोना नैबे बिसायख'थिखौ मोनसे फोरबो बायदि लानांगौ कुनु दावराव दावसि खालामनो नाङा गावजों गाव कुनु माने होसोलायनाय बुलायनाय नांलायनाय खमलायनाय खालामनो नाङा बेयो मोनसे फोरबोसो नोंथांमोना बयबो गामसा गोदान दख'ना गोदान गस्ला गोदान गाननानै दले बले भट हैनो थांनांगौ आरो नोंथांमोननि फेभाराइट केन्डिडेटनो होनांगौ। आरो जिहेतु एबार जोंहा एनडिएनि सिगाङाव जेबो बेबायदि कन्टेस्टेन्ट थानाय नङा कम्पिटिटर थानाय नङा नोंथांमोना एनडिएनिनो बिजाथिनो भट हैनांगौ होननानै आं खावलायहरो रायजो राजाफोरखौ। ইয়াত আজি চাইকেল আৰু লগতে কেন ডিষ্ট্ৰিবিউশ্যন চেৰেমনি চলি আছে। সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি ধৰণৰে আমি এই সমাজ ব্যৱস্থাটো নতুন ৰূপ দিবলৈ গৈ আছোঁ ইয়াৰে বাস্তৱ ৰূপ এই আজি মচলপুৰত মানে মচলপুৰত দেখা পাই আছোঁ আমি অনুভৱ কৰি আছোঁ। মোৰ ক'বলগীয়া এটাই কথা আছে যে সমাজ আমি সকলোৱে এক হ'ব লাগিব আৰু সমাজে এতিয়া নতুন দিশেৰে আগবাঢ়িব লাগিব। আমি মাত্ৰ কৈ থাকিলে নহ'ব আপোনালোকে আগবাঢ়ি আহিব লাগিব। আৰু ডায়েৰী ডেভেলপমেণ্ট যোনটো ডিপাৰ্টমেণ্ট আছে সেইটো আগৰ সময়ত কোনো গম পোৱা নাছিল কিন্তু আজি আমাৰ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যেতিয়াৰ পৰা চৰকাৰ চলাইছে তেতিয়াৰ পৰা ডায়েৰী ডেভেলপমেণ্ট ডিপাৰ্টমেণ্টত আমাৰ বহুখিনি মানে লাভৱানক কাৰ্য মানে আমাৰ স্কিমবিলাক হৈ আছে। যেনেকুৱা দ্ৰুত মিছন আছে দ্ৰুত মিছনৰ দ্বাৰা আমি বহু মানে মানুহক আমি গৰু আৰু বাফেলো এইবিলাক দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আমি চাইছোঁ কি আমাৰ ভিতৰুৱা অঞ্চলৰ যি গাখীৰৰ যিখিনি নাটনি আছে এই গাখীৰৰ নাটনিটো মেকআপ কৰাৰ কাৰণে আমি প্ৰচণ্ডভাৱে আমি চেষ্টা চলাই আছোঁ। না আমিতো কিমানজনটো সেইটো খালি ডেমো এইটো ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজৰ সকলো ডিষ্ট্ৰিক্ট অফিচাৰবিলাক ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিব। আমাৰ হ'ল 5000 আমি 5000 মানুহক চাইকেল আৰু কেন আমি ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিম। সকলো ডিষ্ট্ৰিক্টত 1000কে যাব। তেনেকুৱাতো প্ৰশ্ন নাই। মোৰ যিহেতু লাইভলিহুডৰ লগত বেছি এটা ডিপাৰ্টমেণ্টৰ ইনভলভমেণ্ট আছে গতিকে মোক দেখা যায় কি মই লাইভলিহুডৰ যিখিনি কাম আছে মই একদম গ্ৰাউণ্ডত গৈ কাম কৰি আছোঁ। বহুত ডিপাৰ্টমেণ্ট আছে যোনটো ডিপাৰ্টমেণ্টবিলাকে দৈনন্দিন জীৱনৰ লগত জড়িত নাথাকে যি ব্যক্তিসকলে মোক সদায় সক্ৰিয় বুলি ভাবি আছে তেখেতসকলৰ লগত মোৰ ভাল এটা সম্পৰ্ক আছে লাইভলিহুডকে লৈ পেলাই বেলেগ কথা আৰু বেলেগ নাই। আৰু বহুত ব্যৱস্থা কৰিছোঁ। মেইনলি আমি এতিয়া চাইছোঁ আমাৰ ফিচাৰী ডিপাৰ্টমেণ্টত বহুখিনি আমাৰ এই অঞ্চলৰ মানুহৰ পটেঞ্চিয়েল আছে ইয়াৰ দ্বাৰা নিবনুৱা সমস্যা সমাধান কৰা যায়। ডায়েৰী ডেভেলপমেণ্টৰ দ্বাৰা নিবনুৱা সমস্যা সমাধান কৰা যায়। আমি খালি চাকৰি বিচাৰি পেলাই ইয়াক মানে চাকৰি বিচৰাটোৱে এটা ছাৰ্ভিচ দৰে কৰি ল'লে সেইটো নহ'ব। আমি ঘৰতে বহি পেলাই গৰু পালন কৰিব পাৰোঁ গাহৰি পালন কৰিব পাৰোঁ মাছ পালন কৰিব নতুন নতুন পদ্ধতি আছে বায়'ফ্লক আছে সেইবিলাকৰ দ্বাৰা সৰু ঠাইতে আপুনি
কোটি টকা কামাব পাৰে মইতো ভাবোঁ আমাৰ এই যুৱচাম উঠি অহা যুৱচাম বিটিআৰ অঞ্চলৰ শিক্ষাটোকে আগত থৈ চিন্তা নকৰাকৈ লাইভলিহুডৰ লগত ইনভলভমেণ্ট হৈ কলেজ পঢ়াৰ লগত স্কুল যোৱাৰ লগতে একেলগে পেৰেলিলি গাহৰি পালন কৰা মুৰ্গী পালন কৰা মাছ পালন কৰা এইবিলাক একেলগে লৈ যাব লাগে সেইটো মই আমাৰ যুৱ আহি থকা যিবিলাক প্ৰজন্ম সেই প্ৰজন্মক মই এডভাইচ দিব খোজোঁ UPPL हान्जानि गिदिरथार सुबुं मेल मोनसे खुंनाय जायो आरो बेवहाय रोजा रोजा गुबुन गुबुन हारि धोरोमनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों बेवहाय जोङो जथेस्थ थुलुंगानाय मोनदों बे रोजा रोजा सुबुंनि बाहागो लानायानो UPPL हान्जाया जे रायजोनि थाखाय मोजां मावगासिनो दङ बिनि फोरमानखौ दिन्थियो आरो बिनि थाखायनो जों थुलुंगाखांनाय मोनदों जे बिथांमोना जे जोंनि सायाव फोथायनाय जोंनि सायाव बिथांमोननि जि आस्था बेखौ लाखिदों आरो जोंनो जि अननाय होदों बिनि थाखायनो जोङो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनदों जे जोंनि जि थांखि बड'लेण्ड ओनसोलाव अरायसम गोजोन गायसननाय अरायसम रैखाथिखौ बयनोबो होनो हानाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि खालामनानै ओनसोलखौ गासैबो बिथिंनिफ्राय जौगाहोनाय बे हाबाफारियाव जों आरोबाव गोख्रोङै खामानिखौ मावलांबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे बे गासैबो रायजो राजाफोरखौ जों UPPL दोलोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों सभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि जि प्रिपारेसन बियो कमप्लिट जानानै दङ बेवहाय जोङो गोनो गोथो गैया जोङो बावैसो जोंनि बिजाथिखौबो जोंनि कोर कमिटि मिटिं जानायनि उनाव फोसावगोन आरो जिखिनि क'क्राझार लकसभा बा दरं उदालगुरि लकसभा मोननैयावबो जोंनि जि केम्पेइन बेयो स्ट्रङै सोलिगासिनो दङ बे हिसाबै एबार क'क्राझाराव जोंनि बिसायख'थियाव देरहानाया जोबोद गोरलै बेवहाय जेबो गोब्राब थासारि गैया दा नंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे खेबसे भट होनानै मोनसे सोलायनायखौ लाबोनो हाबाय दा बेनिखायनो फिन जोंनि लकसभानि बिजाथिखौ जाहाथे बयबो देरहाहोनो थाखाय रोजा रोजा भट होनानै आरो भारतआव मोनसे गोख्रों सरकार दानायाव बयबो मदद होयो बेखौनो आं बयनिसिमबो खावलायो बेबायदि जेबो थासारि गैया दायो UPPL BJP आरो GSP नि जि सरकार सोलिगासिनो दङ बेवहाय कुनु मोनसे दोलोनि जेबो प्रभाब बेवहाय गैया जों नुनो मोनाखै आरो BPF हान्जानिथ' रोजा रोजा सुबुंफ्रा सानफ्रोमबो जइन खालामगासिनो दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय जि लकसभा बिसायख'थि बेयो जोंनि थाखाय जोबोद गोरलै जागोन आरो गोबां भटआव जोंनि बिजाथिया देरहालांगोन बिथांनि जे आगोलनि थासारिया गैला बै समाव रायजो राजाफ्रा बर'खौ गाज्रि मोननानै बर'नि सायाव खुद्रिनाय दङमोन बिनिखायनो बिथांनो भट होदोंमोन नाथाय दायो बेबायदि गैला आरो खेबनै MP जानानै बिथाङा खुनु मोनसे खामानि मावाखै रायजो राजाया बिदिन्थि होनो हानाय बबेबा मोनसे लामा बबेबा मोनसे दालां बबेबा मोनसे स्कुल लुना होनाय बेबायदि जेबो बिदिन्थि गैया दा बेनिखायनो गुबुन हारिनि रायजो राजाफोर जाय बिथांमोननो भट होदोंमोन बिथांनो बे रायजो राजाफ्रा बिथांजों गैला ओंखायनो बिथाङा जेसेबां जि बुङा मानो नैबे बिसायख'थियाव बिथाङा खुनु कन्टेस्टआवनो फैनाय नङा दिनैनि दिनाव दुलाराय BTR हालामाव BPFनि अस्तित्वआ लाथिख' जानो थांगासिनो दङ MP इलेक्सनावथ' बिथांमोना गावनि अस्तित्वखौ लाखिनो नाजागासिनो दङ गेलेनानै खिन्थु MPआवबो बिथांमोना गाज्रियैनो जेनखागोन जायनि जाहोनाव दाबो टिकेट होगोन नांलाय खमलायनि जागासिनो दं 2 नाम्बारा जादों MP इलेक्सननि उनाव जेसेबां माने BPF दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गुबुन मोनसे दोलोआव थांहां अबस्थायाव दङ MP इलेक्सननि सिगां खावसे फैगोन आरो उनावहाय खावसे फैगोन गतिके BPFनि सोमोन्दै रायलायनो गोनां बे एफाग्राब दङ होननानै आं साना बे हालामा मुनमुन ब्रह्मनि हालाम हिसाबै गाव एक्जिस्टिं MCLA दं हिसाबै एसे दबदब थानो नाजागोन खिन्थु लासैनो बखियै जेब्ला गाराङा सेबलांगोन होमब्ला गावबो दद्रनानै बियो कन्ट्रल लांगोन गतिके बेवहाय साननो गोनांथि गैया जोंनि दा साननायानो जादों गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै सान्तिखौ जोङो माबोरै माने जुगामि गायसननो हागोन जेरावहाय बर'फ्राथ' सान्ति गायसनबाय गासैबो जाथि जनगोष्ठीया बे सान्तिखौ सापर्ट होनो आवगायबोगासिनो दङ आरो बेनो जोंनि मेइन थांखि आरो MPआवथ' जों देरहाखागोन MP जों देरहानाय जेननायखौ जों दा साननायनि गोनांथि गैला जोङो जोंनि MP केन्डिडेटआ देरहाखांनानै ओजों दिल्लीयाव थांनायनि उनाव जों मा प्रजेक्ट लागोन जोंनि BTR डेभेलपनि थाखाय बेखौसो जों जा सानगासिनो दङ फैबाय थानाय लकसभा इलेक्सना खाथियाव सफैथारबाय दा बेसेबांसिम भट लानानै ओरैनो UPPLआ देरहागोन होनना सानो BPFआ खोब बारा मोनोब्ला 80,000सो भट मोननो हागौ
बेनिफ्राय सोरबा XYZ बिदिनो गासै दाजाबनानै 1.5-2 लाखनि खाथियाव गुबुनफ्रा मोनगोन, बाखिया गासैबो इउपिपिएलआवनो गोग्लैजोबगोन। गतिके जोंहा दा जेननाय देरहानायखौ साननायनि सम गैला, जोङो माबोरै मावलांगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों थाफानानै बेखौसो जों सानदों। बावैसोनो जासिगोन, बावैसोनो जागोन। कड अफ कन्डाक्टआ जानायनि सानसे साननै सिगांनो जोंनि पार्टियाबो बेखौ डिक्लेयार होनो थांगासिनो दङ। गतिके जोंहा रेडि जानानै दंखायो।